नों बे फरेनाव बेरायनो थांबाय नों खौथि थाखानि एखेबारे गारि घरा लायै गिदिंबाय जोंनि मानसिफ्रा बिरादनो दामि दामि एखेबारे दा बेरायनाय थांनाय बेखौ नों मबाइलाव नुयो नोङो फेसबुकाव नुयो दा बेखौ नुबाय रायजोफ्रा होमबाबो जोंबो मोननांगोन ना बाथ्राफोर बेनो जाबाय दा अब्ला सोर लायहोदों होनबालाय लायखौ सोर होदों दा जों सोरखौ लायहोनो दा बेफोरजोंसो जागासिनो दं दा बेखौ जों कन्ट्रल खालामनांगौ बेबायदि जानो नाङा आरो मोनसे जों लुबैदों मा बिटिसिखौ जों मोजां सासन खालामलांदों मोजां दैदेनलांदों बिटिसिआ जों बेखौ लुबैदों आरो जों लुबैदों अन्तत' एबारनिफ्राय जोङो माने मोनसे बुजिनांगोन जों एबार बिटिसिनि डेभेलपमेन्टआ गामि सिंनिफ्राय फैथों गोरिब गुन्द्रा जेराव थायो बे गोरिब गुन्द्रानिफ्राय डेभेलपमेन्ट खामानिखौ लाबोथों आरो जेब्ला डेभेलपमेन्ट खामानि जायो बे डेभेलपमेन्ट खामानिफ्राव बे गोरिब गुन्द्रानि जायगानि मानसिफ्रानो मावनानै जाथों सोरबा कन्ट्राक्टर मावदोंब्ला बिसोर लाफानानै मावथों गरफा गरनै फैसा मोनथों बिसोर आर्थिक अबस्थाफ्रा जौगाखांथों जों बेखौ जों लुबैयो आरोखि खिन्थु बे ओरैनो बेयाव थानानै सोरबा इएमजों गिदिंफानानै सोरबा सिपजों गिदिंफानाय सोरबा एमएलए सोरबा गिदिंफानानै बिसोरनो खामानि मोनजोबनांगौ बिसोरजों मावजोबोब्लासो बिसोर गोरिब गुन्द्रा जेबो माने माबा गैया मा जागोन बेलाय बेजों माबा रायजो शासन खालामगोन बेबायदिनो समाज दैदेनगोन समाजा बिदिनो मोजां जागोन दा जों बेफोरखौ जों खोब लुबैयो आरोखि जों गोसो गोरबोजों लुबैयो ओमफ्राय जाथिनि जानाय खामानिफोर दं जाथिनि जेंनाफोर दं बे जाथिनि जेंनाफोरखौ जाहाथे बिटिसिआ माने नायलाङो जों बेखौ लुबैयो बिदिनो हा हुनि जेंना दं गोबांनो दा हाग्रा बंग्रानि जेरै प्रब्लेम फैदों बेफोरखौ जों बोरै समाधान खालामनो रायलाय बयजोंबो रायलाय बयखौबो लिंहरना रायलाय बे रायलायनोबो जों जुदि मोनलायलायाबा जोंहा जुदि जगाजगआनो गैलायलायाब्ला होमबालाय माथो जाबावनो दा जोंनाव जगाजग लानोब्ला जों बे सिपजों थाफाग्रा माखासे मानसि बेफोरनावसो खबर लाग्रोनांगौ जायो बिसोरो जुदि बिसोर मोजां बुङोना गाज्रि बुङो जोंथ' मिथिया सिप सारा गैयालै नै बिदिनो खबरखौ मोनो आरोखि सिपआ गैया बबावबा थांदों दा बेबायदि जों लुबैयो जों मोजां बयबो सावरायनानै जाहाथे एमिकेबोल माखासे प्रब्लेमफोरखौ जोङो समाधान खालामनो हायो दा खिन्थु बेजों थाफाग्रा मानसिफ्रा जुदि बेखौ जुदि मनिटर खालामोब्ला सिपखौसो बिसोरसो मनिटर खालामोब्ला दा सिपआ बेजोंसो मनिटर खालामजानांगौब्ला होमबालाय मा जागोन दालाय होमबाथ' जानाय नङा जेबो बे अबस्था जागोन आरोखि आं बेखौनो खावलायो जाहाथे बिटिसिखौ मोजाङैनो बयबो सापर्ट खालामो बयबो मोजाङैनो सहाय खालामो मोजां सासन खालामलांदों मोजां खुंलांदों जों बेखौ लुबैयो बड'लेण्ड रायजो दाबियाथ' बेथ' एखेबारे बयनिबो बर' फिसाफोरनि बिखा बिख्लोआव बयबो दंखायो आरो जोंनि बे दाबि बे गारनो हायै दाबि रावबो गाराखै बेखौ हयथ' गेजेराव जोंहा बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव एसे माने जोंनि गेजेराव गोबां कुइसन जालायदों दावराव जालायदों जे रायजो नांला होननानै लिरना लाबोनाय कमप्रिहेनसिभ फाइनाल सलिउसन लिरना लाबोलायनाय बेफोराव बोराबलायनाय जादों दा बे खेथ्रआव जोङो आरोबाव आन्दलनखौ जों खालामफिननांसिगोन बे समनिफ्रायनो लाबोनाय जादों जे जों आलादा रायजोखौ जों नांफिनसिगोन जों बिफिननांसिगोन जों आलादा रायजोखौ गाराखै बे जिनिसा सेन्टिमेन्टआ फैदों ओंखायनो जोङो दिनै आलादा रायजोनि बाथ्राखौ जों दिनै बुंनांगोन आरो बे जोंनि दाबि बियो आरो बड'फा बुंलांखादों जोंनो जे जोङो गेरेमसा बर' हारि दानोब्ला जोंनो आलादा रायजो जोंनो नांगोन आरो जों आलादा रायजोखौ जों जेरैखिया जों सोरजिनांगोन आलादा रायजो मोनाब्ला जों गेरेमसा हारिखौ दानो हानाय नङा आरो आलादा रायजो मोननो थाखाय जों बयबो बर' लिडारफ्रा ज' जानांगोन जों खौसे थानानै जों अहरह संग्राम खालामनांगोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंलांदों आरो बुंनायल' नङा बिथाङा गावनि गारियावबो लिरना गालांदों आं थैनायनि उनावबो बड'लेण्ड रायजोनि आन्दलना जाहाथे अहरह सोलिबाय थायो आरो जोंनि बर' लिडारफ्रा जाहाथे खौसे थायो बे बाथ्राखौ बिथाङा गावनि दायजायाव लिरना गालांदों दा ओंखायनो बे बड'लेण्ड रायजोखौ जोङो दिनै जे माने बुंफिनबाय बेखौ जों जरदार खालामनांगौ आरो जिहेतु जोङो थांनाय 2014 जिके पिल्लाया दायथ' माने होजादोंमोन भारत सरकारा एनडिए सरकारा माने जिके पिल्लायखौ दायथ' होदोंमोन जे बड'लेण्ड रायजोनि सायाव माने होथाव बिनि फिजिबिलिटिखौ स्टाडि खालामनो थाखाय वान मेन मोनसे कमिटि जिके पिल्लायनि दायथ' होदोंमोन दा बे जिके पिल्लाय कमिटिखौ जों दिनै रिभाइभ खालामनो थाखाय जों खावलायहरनांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जों बुंनांगौ आरो जों दा बेखौनो थाबैनो जोङो गभर्नमेन्टनो मोनसे मेम'रेन्डाम हरगोन जिके पिल्लाय कमिटिखौ रिभाइभ खालामनांगौ आरो दायथ' फिननांगौ बे जों दा बाथ्रा बुंगोन हयथ' बै समाव भुल जादों जोंनिया बे समाव माने जिके पिल्लायखौ जेब्लानाखि दायथ' होदोंमोन 2014 बे समाव जोंना बै समनि एबसुनि दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'मोना उर्खागोरा ब्रह्ममोना जे रं कनसेपसन बिसोरो माने जोंनि बेखौ नाङा जिके पिल्लाय कमिटिखौ जों नाङा होनना बिसोर माने रिजेक्ट खालामदों बिसोरो जिके पिल्लाय गबेक टायार सावलाबायदों बिसोरो बन्द' खालामलाबायदों बेबायदि होननानै बिसोरो रिजेक्ट खालामदों आरो थ्र' नेगसिएसन
माने बड'लेण्ड समस्या समाधान जानांगौ मोनसे बुंदों बे रं जादों बिसिना दा दिनै जों बे भुलखौ जों दिनै कारेक्सन खालामनांगौ आरो जों बे माने जिके बिल कमिटिखौ थाबैनो दाना हरफिननांगौ होननानै जों बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ दाबि खालामदों।